दुखुनांथाव बाथ्रा गिबि गिबियावनो निउस नायगिरि बिथांमोनजों खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बर' रायजो राजा बिथांमोनजों खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दुखुनांथाव बाथ्रा जों हारिया मालाथो खौसेथि जागोन दे गावजों गाव एना एनिब्ला दिनै जोंफोरबायदि लाइमोना ओंखारबा सोर दैदेनगोन हारिखौ दिनै गावजोंबो बिदा फंबाय एना एनिनि गेजेराव मैया जों गामि गामि बेरायब्ला केम्पेनिं खालामो मोनानि 6:40 बाजियाव 6:40-45 बाजियाव सानै मानसि बिजेपिनि अशोक सिंहाल बिथांनि गुन्दा बाहिनी नांसिगोन जिहेथु दादागिरि दादागिरिजों दानि जुगाव सोलिया दायो 5Gनि जुग जोंजों नांनो ओंखारदों मैया गारि सावलायनायनि खोथा बुंदों दुखुनांथाव बाथ्रा गावजों गाव बे जानाया मोजां हाबनो मोना बेखौबो बुंदों दिनै मा बुंदों आंखौ बुंदों जे जोंनि फारसे ओनसोलाव अशोक सिंहाल फैनानै माबा कारेन्ट होबायनो दालां होबायनो लामा होबायनो आसनि होबायनो बुंदों गमामायनो होदोंब्ला बै कारेन्टखौ सोलायना रायजो राजाथ' आंनो बुंदों जे 20,000 फैसा न' खाङै खाङै फैसा होनानै जों लादों होनना बुंदों मालाथो अशोक सिंहाला होखो एफा थगायदों आरो लामा दालां थांलाय गारिया 10-20नि स्पिडआव गारिखौनो सालायनो हाया दिनै मा खोथा बुंदों बिथांमोनालाय दिनै दालांनि खोथा बुंदों बै नंखायनो इलेक्सननि सिगाङावहा डिसि फान्डनिफ्राय लाबोनानै इलेक्सन पार्पसावहा जाहाथे एजेन्टफोरा सरकारि मानसिफोरा थांनाय बेनि थाखायसो सेन्ट ग्रेभेल आरो दालांखौ बानायनाय बेखौ रायजो राजाफ्रा मिथिया नामा जोंथ' मिथिजोबो ना ओरैनो दिल्लीनिफ्राय इन्जिनियार लाबोनायनि खोथा बुंदों मासे थगायो इन्जिनियारा बे ढेकियाजुलि समस्थियावनो दङ PWD डिपार्टमेन्टआव दिनै सानदो रायजो राजाखौ मा थगायदों आरो आसनिनि खोथा आसनिया जाय गोरिब दुखिया मानसि जायनोखि मोननो अधिकार बेखौ मोनखागोन जाय एमएलएआनो जाया मानो बेनो होनो हायो दिनै हारिया अलखदाव गोलैनाय समाव बिथांमोना गुबुन हारिनि आथिङाव थानानै जों गावजों गाव नांलायहोनाया माबा सानदों अशोक सिंहाल बिथाङा कि लाजिनाय गैया नामा साननाय गैया नामा बिथाङा मन्थ्रि जालायनानै इलेक्सनखौ फेस्टिभेल बायदि लानांगौ बिथाङा मा खालामदों गावजों गाव बर'जोंबो नांलाय खमलाय दाङाबाजि खालामनाय सृष्टि खालामदों नाथाय जोंहा मोजांथार बाथ्रा जोंनि टिमा जाहाथे मैया आखाइबो थिखाङाखै जेबो खालामा बिथांमोना बाप रे बाप जोंखौ गारि सालायनो दंगोबाय खिन्थु बिसोरो सानै जोंना 40-50 जन दं नाथाय जनाथन औवारि आरो गेरेमसा बसुमतारी बिथांमोनाखौथ' मा बुंनो आंनि न'जोंनो थांलाय फैलाय खालामो लामाजों फुङाव बेफोरबायदि जों मालाबा धुमखिबो होफेराखै राखिफेराखै नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आंनि न'जों लामा खालामदों आं मालाबा गाज्रि खोथा बुङो जिहेथु जोंनिनो बिदाफोर जायो गावजों गाव नांलायनानै मा मोनदों आं बुंबाय दे रागाजों सावरायनो नाङा एसे मोजाङै सावरायनि आयु बाप रे बाप खोथाया खोनाखौनो सङा एसेबो माने सोंनायनि खोनासंनायनि गोहोआनो गैला माने नुनो मोनदों जे रायजो राजाफ्रा जोङो लोगो लोगो फैनायखाय बिथांमोना सानदों मा दम होनानै डमिनेट खालामनो भारत हादरा मोनसे गणतन्त्र हादोर बेहाय एसेबाबो मोन्थाय दङ औ भारत हादरावहा गणतन्त्र हादर बयहाबो मोन्थाय दङ इलेक्सन गेलेनाय नाथाय बिथांमोना सानदों मा जे दमजोंनो सोलिगोन दानि जुगाव दम गैयाजों सोलियालै आदामोन आं गुरै खालायनाय थादों बयहाबो थै दङ बे नों आंखौ फंसे बुगोन गाबोन आंबो बुगोन बेजों सलिउसन नङा फै नांलायनोबा रायजो हारिनि जौगानायावहा नों हायोना आं हायो बेयावसो थानांगौ दिनै बिथांमोना बुंदों नों मा मावदों जोंनि ओनसोलनि थाखाय आरो बाबा जेब्ला गथ'आ जोनोम जायो लासै लासैसो थाबायो नोंथांमोना आंखौ देरहाहोग्रोलाय मा मावनो हाया नायदो खनसे नाय दा दिनै अशोक सिंहाल बिथाङा कि बेयाव फैनानै डाइरेक्ट डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै जेब्ला एमएलए जादों जेब्ला मा मावनो होमबाना नायदोब्रा जोंखौबो देरहाहोनाय बर' फिसा हिसाबै सानलाय गावनि फंबाय हिसाबै साननांगौब्रा दिनै बिथांमोना मा गावनि बेबहारखौ गावहा देखायना लाबाय जे आं अख्रा आं दादागिरि आं नङा दानि जुगाव दादागिरिजों सोलिया दानि जुगावहाय नोंथाङा हारिनि थाखाय मा मावदों होनना बुंनायनि फिननाया बेनो जे जोङो हारिनि थाखाय दायो जौगानायनि थाखाय जों ओंखारबोदों लाइमोन हिसाबै बैखौसो साननांगौ सासे सेंग्रा 30 बोसोरनि सेंग्रा 29 बोसोरनि सेंग्राया जे जानजि खाफ्रानानै हारिनि खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों मा खोथा बुंदों बिथाङा सासे जायनिखि भटआ साबाल' अशोक सिंहाल बिथाङा हारियानानिफ्राय फैनानै बिथांजों मानो थैफानांगौ बिथाङा जुदि गमामायैनो हारिनि खोथा साननाय दङब्ला मानोथो मावासै नंखायनो हानि खोथा बुंदों हानि पाट्टा होबायनो नायलाय हायावहा दाग नाम्बार दंना गैया खनसे पाट्टा नाम्बार दंना गैया खनसे नाय हानि मोननाय मोन्थायाव मा जायो मिथिबायना बिथांमोना रोङानो जाम्बासो बुंगोन आं दायो हायावहाय थायो 2G थायो एक्सुनिया थायो बिनि उनावसो मियादि जायो 2G हा होमोन ना एक्सुनिया होमोन ना बिनि उनावसो मियादि आरो मोनसे खोथा एफआरसि बुंबाय थादों 2006नि सिङाव जम्मु आरो काश्मीराव जुदि मियादि हा मोनदोंब्ला रेभिनिउ भिलेज मोनदोंब्ला दिनै जोंनि बर'फ्रा बेयावहा 30 बोसोरनि बारबाय जोंलाय मानो मोनाखै जों बेखौसो बुंदों
भारत हादरनि संबिधानाव एफआरसि सोदोबानो गैया। बे मोनसे बानायना लानाय 2006आवसो। जोंनि सिङाव क्लियारखा। फार्स्ट जाबाय जोंनि हानि मोनथाय, नैथिया जाबाय जिथुनिखि भिसिडिसि एबा पन्सायत जानांगौ जोङो। आरो भारत हादरावहा 4,000नि बांसिन सुबुं अनजिमा थायोबानो पन्सायत एबा भिसिडिसि जायो। नाथाय जों बेफोरखौ लाबोनांगौमोन। बिथाङा मन्त्रि जालायना बेखौ साननांगौमोन। जिहेतु ट्रिपल इन्जिन सरकार होनना बुङो बिथांमोना। बोरो गामियाव गैया। नंखायनो थाइसे थाइनै फैसा मोननायखाय दायो बिथांमोना सानदों जे बर' रायजो राजाफोरखौ जों बायनो हाबाय। नङा, रायजो राजाया थिगानो दं। आं नुबाय रायजो राजानि गोसोआ सोलायनायखौ लुगैदों। नाथाय सानैसो दैदेनगिरिफोरा फैसानि खेला गेलेदों। फैसाया पारमानेन्ट नङा। दायो नों 1 लाख लागोन, 5 लाख लागोन, 10 लाख लागोन। नाथाय बै रायजो राजानि मावनो गोनां खामानिया मा जागोन? दायो नोंथांनि सायाव जि आक्रमण खालामनाय जाथायखौ बिथांमोनहा बुंबाय। दायो बे मावनायनि आन्दोआव मा थानो हागौ होननानै नोंथाङा सानो? गिनाय। बिथांमोना गिबाय। जिहेतु देग्लाय अशक सिंहाला जेननाया रोखाखा। हारिया खौसेथि जाबानो बिथांमोना जेननाया माबाखा। 72,000 भट। 80 बोसोराव बर' एमएलए लुगैया नामा बिथांमोना? गावनि हारिनि एमएलए लुगैया नामा बिथांमोना? बिसोरो गावनि जौगानायनि खोथा सिन्था खालामा नामा? बिसोरो गावनिल' उदैनिल' सिन्था खालामदों। आरो गिदों मा? जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा गोबां ओंखारबोनायखाय भागो गोमाजानो गिदों। जुदि जों देरहायोब्ला जोंथ' चान्स मोननाय नङा, बेखौ गिदों बिथांमोना। आरो मैयानि डेटआव आं मिथिखाबाय बिथांमोना जेननाया रोखाखा। बेखायनो बिथांमोना मैया जोंखौ थांनो होआखै। देलाय भारत हादराव बयहाबो मोनथाय दं। नोंथांमोना नोंथांमोननि मेनिफेस्ट'खौ लाना बेराय। नोंथांमोना मा मावदों मा बुंनानै बेराय। जों जोंनि मोन्थायजों बेरायगोन। आरो जों गिनायाव गैया। हारिनि जायोब्ला थैना थांगोन, जोङो फावसायनायाव गैया। जों बर' हारिनि थाखाय ओंखारबोदों। जों रायजो राजानि थाखाय ओंखारबोदों। जों मालाबाबो फावसाया। बिथांनि धुमखिया जोङो सोलिया। बयहाबो मोन्थाय दं आरो गेलेखागोन आरो देरहानाया रोखाखा। मैयानि दिनाव नुबाय गिनानै अशक सिंहाल बिथाङा दायो गावसोरनि साफा सानैखौ लानानै दुगा। दायो नोंथाङा जे केम्पेइन सालायगासिनो दं, दा बेनि गेजेराव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? गोबां अनसायदों। गावनिनो बर'नि फिसा, हारिनि फिसा, बर' हारिनो भट होआबा सोर होथो होनो? बेखौ रायजो राजाफोरा बुंदों। आरो बे खोथाखौ खोनासंनानै बिथांमोना खर'आ खामानि होआखै। बेखायनो मैयानि जाथाया जालांबाय। आरो गुरै खावलायनाय थाबाय, गावजों गाव नांलाय खमलाय जानो नाङा। इलेक्सन जोबबानो गावजों गाव लोगो मोनलायखागोन। फुंबानो मोखां सुलायबानो हाथाय बाजार थांबानो लोगो मोनलायखागोन। आरो गुरै इलेक्सनखौ दाङाबाजि खालामालासिनो गावबा गाव हारिजों गावजों गाव खौसेथि जानानै जाहाथे देरहानांगौ। आरो रायजो राजाफोरखौ बेबायदि सिगिनाया दोनथ'नांगौ। रायजो राजा बयहाबो मोन्थाय दं भट होनो थाखाय। आरो लोगोसे उत्सब बायदि जिहेतु बैसागो सफैबाय नङा दालाय, बेबायदिहै रंजाहै गेलेथों, देरहाथों, रावबो बादा होलायनो नाङा। मानो होनब्ला जों जुदि देरहायोब्ला हारिनिनो देरहानाय जागोन।